खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं अखानायसि समाव। खन्थाइखौ लिरदों सन्जिब गयारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। अखानायसि समाव। अखानायसि निजोम सिरि समाव साया माया बुंफैनाय रजेनि रावा गोसो गोरबोखौ बोदोर खालामो, हरखाब सिरि मोनहोयो। उन्दुनायनिफ्राय सिखारना मेगन गेवना नायोब्ला माथो नुवा नोंखौ रजे। फैयो नों मानो सानफ्रामबो सोरांसिनि गुसु बारजों बिरफाना। नोंनि मिलौदो गोदै गाराङा आंनि गोसोखौ बोदोर खालामो। बिरफालाङो गोसोआ सिमां रायजोआव। फैगोन ना नों मोगथाङाव आंनि जिउनि देरायाव। नेनानै दं आं नोंखौनो अराय, जावलांनो जिउनि दिङाखौ। अखानायसि समाव नोंनि जंखायनाय मिनिखैरो मिनिस्लु मोखांखौ बोरै बावगारनो नोंनि महरखौ। हानाय नङा थानो नोंनि अनगा, दाथासै नों सिमां जाना फैदो मोगथां रायजोआव। एसेनोसै, गोजोन्थों।